माथो सप्तायानो ओंखारनो रोङा ओंखारालाय बाव नामा जोंखौ जागासिनो ओमफ्राय देरहानांगौना आंहा आबा जोंखौथ' ओंखारबानो जाखाया आया बेखौ होनो सैतान बाबा बिफा फिसा लोगोलायबो नामा जोंलाय लोगोखाना आबाने आबा नोंसोर लोगो जाबाबो आंखौ फेजेननो हाया मा दमसोलायबावदों नामा माथो आंजोंखि हायो नायबाय था नोंसोरो आंथ' देरहाखागोन दा जोंबो जेनखाया दा नायगोन दा आयौ हाबाब आंलाय उन्दुबायसो सानदोंमोनलाय दाबो उन्दुआ नोंसोरो उन्दुनो ओंखारथ'वाखैमोन आयै बेखायनो लुदुसो गेलेगासिनोमोन जोङो आबै फै गेलेनोबा नोंबो नाङाहाय आबौ आं गेलेयाहाय जोंबो दसेल' गेलेना उन्दुनोसै आयै दे होमबालाय आइ नै आबौ सना दाबो उन्दुनो ओंखारा होमबा नोङो आं उन्दुनो ओंखाराखैनो दे आबौ दे थाथ' होमबा नोंस्रा गेलेबाय थाथ' सुजु माथो बिराद समायदोंलाय दिनै आं नोंनि हाबायाव लांबाय आं एसे आयु सोमखोर थैखोना माखो नोंलाय Dad जाम्बि आंखि सोरबा फैयो नालाय सुजु आं फैयाखैथ' न'आव थांसै फैद' दानो थाङा नामा दिनैलाय आंनि एक्सनि हाबा ना मा एक्सनि हाबा न'आव थांसै फैद' नोंनोथ' बुंबाय थायोमोन माथो एक्सनि हाबा आंनि रंजानांगौ होनलाय सुजु ओरै फैलाय सानजों मोसागोन ना आज मेरी एक्स की शादी है ओंखारबोलाय सुजु मोसानो सानैजों मोसानो आं मोसानो रोङा सोमखोर आं फोरोंगोन ना जाम्बिलाय न'आव थांदो सोमखोर मा मोननांगौ न'आवलाय नोंनि हाबायानोबा जोबाखै बरसा आंना मोनसे खोथाखौ सानबाय थायो दा माने आरोना जोंना इसाया दा थानायमोनबा माबायदि जागौमोनथाय नोंबायदि जागौमोन ना आंनि इसाखौबा मानो लांफिनगोनथाय इसोरा जोंना इसाया दाबो दङना बैलाय हनै जोंना इसाया हाथरखि जाना जोंना दंना आरो जायखौ जों माब्लाबाबो मोनहानो हाला जोंथ' नुवासैबोना जोंनि फिसाजोआ माबायदि नुयो खेबसेबो महरखौनो नुवासै जोङो आं नायमु सासे गथ' लोगो मोनबाय थायो दा सोर बिलाय मिथिया दाख्लैबो ना हाथायाव लोगो मोनदों आं मोजां मोनथारो आं रायलायनो नंगौ नामा माथो थुनथुला थुनथुलि जोंनि लोगोरियाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच बेखौनो नोंसोरखौ माला फैगोनसो नंदोंमोन आङो थुनथुलि मा जाखो हौवाया मालदारथार नामालै गोदाव सोराव सोंलाबायना नोङो ओमफ्राय जोंनि लोगोरियाव फैना माबायदि मोनखो आंथ' जोबोर मोजां मोनदों थुनथुला नोंलाय माबायदि मोनदों माथो रायलायाबो बरिया ओमफ्राय थुनथुला नोंहालाय मालाथो लाबावगोन थुनथुलिखौ माला लागोन एसे नेथ'बाव र' दे बा माथो जानायफोराबो देन्जार गोगोमलै माथो ना थुनथुलि लाजिथाराबो मालायनि हाबायावनो थुनथुलि बेदरा आग्लायदोंबा आंनो हर दे आंनि थुनथुलि जाना नै नोङो गावनि हाबायावबा बिदि जाहोगोन ना जाहोआ आंना फैसा गैयालै बिदि जाहोनो नुबाय दा गाव हाबा माबायदि
Jam bilai, jangan ada seni kalam guna ada. Paisa kaya ibrau, ang halal lebih jangan. Asaipa, tuntula mausi punda. Tuntuli, bara ada bunga mencai. Iya, mata tuntuli pidang. Malah pianin selai. Zeng, pianin bawa kimen, nasi sopidang. Amprai, zengni lagi dia pianin, ngapain di menteri? Ang tole, boria mendeng. Mirat mesang mendeng. Deh amprai, nasi memesang na. Di ni sejeng na. Deh bidiba. Tuntuli, hatu dan sade. Oh, amprai, kaisi benama dane. Zeng berangkat nasi. Kebawa nasi bayi napi ni. Oh, deh bidiba. Bye, tuntula. Bye. Dah jangan apa, plastik ocean lang sila. Aise, manja piri bayi. Gau sih nak manja pada nalai. Ang hari ba, bedo ko na manja. Nei. Masa ke? Jaya kile sana. Mambe tabai. Mana naiko, imaki nama ni. Ang lai, nang kau sunu kasih na. Ni mahan ni. Gak tabai. Ang ko, badu namba. Mahan ka ni. Bahan ni ko. Ma, bana hai nama. Dor kar gaya. Zakia ki nang ko bane. Ni auto bagila, rickshaw bagila. Mazing matang bau. Nang ni takkan zadang bipere. Ang halo dah jaya nama. Mama sana, nang ando le. Mambe tabai ni ko kena ki nama ni. Kena dong bra. Ang ba tabai ni baba irin ba. Nala ba mani bau gali? Ang dong na. Gali nang ko pati mun kagan hole ni. Ang kukliya na. Samkal. Didi jang malah sewi bau gandi jang yang gade. Nang le na. Dah golang ba man gin seneng ai sen. Golang bayi nama bra. Samkal tonong la. Zaikia, haba sabe ari. Nala, mani kule mate kalam bau ni. Ziyane zadela. De, bate. Zaikia, haba tu sabai. Tane siare bidine. Mate kalam bau ni. Dukruzana, gunde gila nange suzu. Haba. Oh, amsai berete. Anna huwa gedana lai. Oops, I mean Anni. Saya berete. Dauni hinjau gedan guna nagan nani. Habo di tangku bele. Deh, bate. Ubu tangku. Mana sana siang alai. Oh my god, turulam. Oh, pibai nange. Hello, Luli Raja. Biao, pide. Zeng harai lai nasi. So, finally, zeng ni ham biasa mal bayar na. जा बैठो आ Bini to. Mabla bane, haba sa bayar yange. Kau lihat be. Jangan lipi-lipi ka. ang undo nang karbay Kes, dami kindi. Dabe, di ba ni zayaki? ma Mani dabe, hura na tuwa kina. Neng, ang nipsi sa sabay, susuni. Ang singhaba sana ni, madri menke. good night Ese bang kapjin dunen kari seba. Ang bay di sana. Ang ni mego na sabay. Pesa megon. ang naman siya Di kaya na to boring arima. Neng bang ko siniyaman. Ang banang ko siniyaman.
नाथाय दा माथो खालामनो आरो सिनायलायनोसै आरो मा होनो आंनि साइसना खाथियाव फैना गुड मर्निं आयै बिहामजो गुड मर्निं आइ सना नायलाय आयै आं नोंनो साहा गुदुं लाबोदों हाबा बिहामजो दिनैसो मोनलांसिगोन आङो बिहामजो गोदाननि साहा फुदुंनाय नंगौना आयै ओमफ्राय आबाया सिखारबाय आइ सिखारनो माने माथो मानसियानो रुमाव गैया आं सिखारबानो गैखायामोन आयु हा बेरे फुंजानिलाय अबावथो थांखोसै बेलाय जानो आरो आयै मालायबा बहा दंहैयो ओमफ्राय दिनै आयै नों साहाखौ लोंना नायनाय आङो माने जिउआव फार्स्ट टाइम साहा फुदुंनायदों आयै आयु बिदिबा फुदुंफेरा नामा बेलाय माबोरै जागोनहाय सायालाय आयै औ बिहामजो आङो जि गोथाव फुदुंखादों आयै लोंना नायनाय लोंनि र' बिहामजो दे आयै आयु बिहामजो साहायालाय माथो संख्रि गोजा आइ मानोथो आयै साहायानो गोबाबथारहाय बिहामजो आं माथो जि मोजां फुदुंदोंमोनलै आयै मा होआ देनाय सायावहाय आङो दै सापात आरो गाइखेर होबाय ओमफ्राय हाइजेंबो होबावदोंसै आङो आरो संख्रि होबाय आरो आयै आयु बिहामजो संख्रि होआहाय सायाव सिनिसो होयो आइ सिनि नंगौ नामा आयै बिदिबा आं होआसैना सिनिखौ जेबो नङा दे माहाजोननि फिसाथ' जेबो नङा दे आइ लासै रोंलांगोन आरो अके आयै गावदां नोंसोरनोथ' मा लाबोखादों आं माथो बेलाय नै नोंनोबो लाबोदोंना आं मा लाबोखो नोंलाय जाम्बिलाय नायबासो मिन्थिगोन ना नायाबाबो जायो दे ओमफ्राय जिरायफैला नोङो बिहामजो संबाय थानोसै जिरायगोनब्रा र' आंनि सनामोन आंखौ गोसोखांदोंना खाङाखै सरि मैया फैनो हायासैना आङो रानि दा फैबायना आं नोंसोरजोंनो थाबाय थागोन ना नंगौ नामा ओमफ्राय सोरनि हाबायाव थाङामोन नोङो हाबा आंलाय बेखौनो दिनै फैनाय नङासो सानदोंमोन सोरनि हाबा होनदोंमोनलाय लोगोनि होनखाबायना आं मैया ओमफ्राय माबायदि जाखो हाबाया मोजाङैनो जाना थांबाय बेखौ बाद देना आंनो साहा फुदुंना लायलाय प्लिज आं न'आवबो साहा लोंबोलायाखै दा नों फुदुंनायखौसो लोङोना आं नङा माथो दा नोंनि साया गोथाव जायोना जाम्बिलाय नङाब्रा थाथों आं फुदुंनायनि दे आं नोंनो मा होनना खिन्थाबावनो दे आं खिन्थानो हानाय नङा नोंनो आं नोंखौ खोमानो साना
इमु आं मेगि लाबोदों नोंनो नंगौ नामा माथो बेसेबा गोथाव बानायदों आङो नंगौना नङाथाय नङा जायो नामा नों जानायबासो मिन्थिगोन दा दे होमबालाय ओमफ्राय मा ओमफ्राय बिजनेस मिटिंनि थाखाय आं न'निफ्राय गोजानाव थांनांगोन न'निफ्राय गोजानाव नों थांफानो ना मानो आंजों आं दानो फैथ'नाय नङा ओमफ्राय जों थांजोबबा आइयालाय मा जानांगौ हारसिं जागोन ना आरो आइयाथ' थांफानाय नङा जोंजों बेनोथ' नै इमि आइ हा माखौथो सानहाबबाय थाखो आइ बर'साया आयु ओमफ्राय आंखौबो थांनो लिंदोंमोन ओमफ्राय आइ हा थांदो आरोहाय मारै थांनो दे आइ मानो आइ बर'सा बिमा आइया हारसिं जायोना आइ नङाबा माथो बेबो मोनसे आरोहाय आइ ओमफ्राय हा माथो सानखो नोंलाय आं थांथ'ला नामा आं आइखौ माबोरै हारसिं गालांनो देनाय जोंनि अनगा रावबो गैयानोना आरो बेनोथ' ना आइ हारसिंनो थांथोंसै नामा बियो ओमफ्राय हा बेसेथो गोबाव थागोन बायदि बिदिनो मास मोननै मोनथामसो जागोनदां हा बारा गोबाव नङा माथो होमबा आइ बेखायनो आं थांथ'ला खोमा दे होमबालाय हा थाङाबालाय माथोबाव नोंखुनजोआबो ओरै हारसिं जायोना